बिरनाय तकसाले बिरै तंमानि बारजांनाय गोरै खादे बिनि लामा कलकमा याफ्रि सेबमानि लेंलामा जागा गोरै खादे आनि रांसाक होनै रिंमा रक बेबी होनै रिंमा रक ओइ होनै रिंमा रक दाबोले आं साबोबाय रिंजाक सिनाय तमा फेसबुक तमा इंस्टाग्राम तमा व्हाट्सएप तमा ईमेल आईडी उंथो थों आनी मोबाइल बिसिंग भाइरास अंगै हाबजागनो आनी सांनले ताई सासे सालिया कथांदे तंखा ना कथैदे अंखा पुरा जान प्राणले निनि थानिसै आफाजा आनी खा बिसिंनि पकेट नों किजिरुयै कलां थांबायखा बफां बिसिंग यं जामा हाय आनी बखानब थांखा नों जायै को मानि चा खेले